लाडू सिंह मुर्दाबाद लाडू सिंह मुर्दाबाद डॉक्टर एसके मुर्दाबाद डॉक्टर एसके मुर्दाबाद डॉक्टर मीर खाटी चौधरी मुर्दाबाद मीर खाटी चौधरी मुर्दाबाद विश्वरंजन सुमन मुर्दाबाद मिश्रा मुर्दाबाद लाडू सिंह मुर्दाबाद लाडू सिंह हाथों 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 लाडू सिंह लाडू सिंह लाडू सिंह मुर्दाबाद लाडू सिंह मुर्दाबाद बीबी मिश्रा मुर्दाबाद बीबी मिश्रा मुर्दाबाद बीबी मिश्रा मुर्दाबाद मीर खाटी चौधरी मुर्दाबाद लाडू सिंह मुर्दाबाद मीर मिश्रा मुर्दाबाद don't go back don't go back लाडू सिंह हाथों यूनिवर्सिटी पास हो प्ले कार्ड एबसुनि प्लेक लानानै फै सोर सोर लाबोदों ठीक है माबा बेनार नामासै मुलुगसोलोंसालिनि लाडू सिंहनि एगेन्सै मोनसे अनर हाउसनि विश्वरंजन थाबैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय होखारनांगौ बोखारनांगौ होननानै जोङो गोबां खेब जोङो गुबुन गुबुन जिल्लायावबो दुलाराय बर' फरायसा आफादा जों सोमावसारनाय हाबाफारि लादों आसाम सरकारनोबो जों बेनि सोमोन्दै जोङो गोसोखांलाय होदों आरो आसाम सरकारनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों खावलायदों नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दुलाराय बर' फरायसा आसाम हायार एडुकेशन डिपार्टमेन्ट विश्वरंजन समल आईएएस प्रोफेसर डिपार्टमेंट ऑफ सिविल इंजीनियरिंग आईआईटी गुवाहाटी डक्टर एसके देव जोंनि दाबिखौ दैखांगोन बेनिखायनो बेवहाय जोङो ज' जाफैनाय रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो बे हाबाफारिखौ जाफुंनो थाखाय जाफुंनायाव मदद होनो आं खावलायबाय आरो बेजोंनो जोंनि हाबाफारिखौ जागायनो थाखाय आङो लाडू सिंह मुर्दाबाद लाडू सिंह मुर्दाबाद डॉक्टर एसके मुर्दाबाद डॉक्टर एसके मुर्दाबाद डॉक्टर मीर खाटी चौधरी मुर्दाबाद मीर खाटी चौधरी मुर्दाबाद विश्वरंजन सुमन मुर्दाबाद मिश्रा मुर्दाबाद लाडू सिंह मुर्दाबाद लाडू सिंह हाथों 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 लाडू सिंह लाडू सिंह लाडू सिंह मुर्दाबाद लाडू सिंह मुर्दाबाद बीबी मिश्रा मुर्दाबाद बीबी मिश्रा मुर्दाबाद बीबी मिश्रा मुर्दाबाद मीर खाटी चौधरी मुर्दाबाद लाडू सिंह मुर्दाबाद मीर मिश्रा मुर्दाबाद don't go back don't go back लाडू सिंह हाथों
University Park. University is our blood. University is our blood. फ्लेग कार्ड एबसुनि फ्लेग लानानै फै सोर सोर लाबोदों ठीक है माबा बेनार नामासै मुलुगसोलोंसालिनि लादु सिंनि एगेन्सै मोनसे अनर हाउसनि बिश्वरन्जन थाबैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय होखारनांगौ बोखारनांगौ होननानै जोङो गोबां खेब जोङो गुबुन गुबुन जिल्लायावबो दुलाराय बर' फरायसा आफादा जों सोमावसारनाय हाबाफारि लादों आसाम सरकारनोबो जों बेनि सोमोन्दै जोङो गोसोखांलाय होदों आरो आसाम सरकारनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों खावलायदों नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दुलाराय बर' फरायसा आसाम हायार एडुकेशन डिपार्टमेन्ट बिश्वरन्जन समल आइएस प्रफेसर डिपार्टमेन्ट अफ सिभिल इन्जिनियारिं आईआईटी गुवाहाटी डक्टर एस.के. देव जोंनि दाबिखौ दैखांगोन बेनिखायनो बेवहाय जोङो ज' जाफैनाय रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो बे हाबाफारिखौ जाफुंनो थाखाय जाफुंनायाव मदद होनो आं खावलायबाय आरो बेजोंनो जोंनि हाबाफारिखौ जागायनो थाखाय आङो